हामबाय जों दिनै रामभद्र बिसि सफायखा दिनै साल गाहामनि दिन दिनै एडिसि हापां मानमानि दिन दिनै जों बबागोरानि दागि बुंबाय जों दिनै रामभद्र बिसि सफायखा जागायाव दिनै যত জাতি মিলইনো দङ त्रिपुरा रियां साकमा मिलइनो जाति खायसा रामभद्र बिसिआव दिनै करबक साब डिभिजन बे खबजा नर नुगै मानखाना दिनै पाब्लिक रंनि जे बबागोरा दागि मानि हायकेनो जों যত जागोना किसा किसा जों जे सुकजा त्रिपुरा माथा जे सुंमानि साक जों सबाय दङ दिनै करबक साब डिभिजन बेलेनो खाकसांखा दिनैनि साल काहमाव जों दिनै अरनि बरम गोनां दिनै चेयारमेन दिनै नबजय रियां नमालायै बिनि कयहर मुंबाय फायदिनै जों दिनै फायजाखा अर जों करबक साब डिभिजन इंगै मानजा फैगासिनो बरम गोनां दिनै वाइस प्रेसिडेंट मलिता मोहन त्रिपुरा এই दिनै लिडार्स रक এই दिनै अर चाकतें मुनि त्रिपुरा इंगाय सतेन्जय रियां এই दिनै करनि लोकेल लिडार যত दङ बुंनो सालिया बबागोरानि नाहारमुं जों आगिबो सावो ताबो सावो इउनिटी खौलाय तनि नानि बागै जों नायो खायसा कायनि सावो आबनो खोनाया जाख्लाय नर जे बबागोरा साख्लाय माने बासिनि लिडार सामाने बननो नर फलो खायदि जों दिनै लुकुनि गाना तंनाय दिनै पाब्लिक गानाव हा যত লিডার फाइमे आफानो ngै मानो हाइपानो मेसेज रेखांगे जों बनो लगी लगिनो जों कन्टेक्ट खायनानै जों चेष्टा खायो अरनि दिनै लिडार ते दिनै चेयारमेना खूब एक्टिभ दङ बर' अफिस आदालत खारै दङ बर' काहामखैनो जों बाय कन्टेक्ट खालायनो दङ गरिब जोंबो सागा जे किसा गरिब सुख सुखिया नुखुं बर'नो नागिरो जों दिनै अर 14 फेमिलि न जों बबागोरानि दागि बुंबाय 14 फेमिलि न जों जे सुखसाक जों रोफायना फायजाका बिनि सिगाङावबो जों जेन्ता बिसिव रोखा गोथै थैनाय नखङावबो जों थाङै माइरं 50 केजि त्रिपुरा मथानि जों बबागोरानि आइडियोलॉजी बे जों रोखा असन सावे आं कंनारनाय हामबाय 23rd August 1984 निशिमी TTAADC चेंगजागै फाइका Chini samungengkha Chini hani borok rokni hukumu mukumuno kuchugoti shawui hayungni beskango shini mungrenani Chini katal achai songni bagai lama kaham senamai borokno reng kahamni shepruwi thangmungni bakhaktei kuchugo kasarui telangnani Chini borok rokno shep kaham ruwi sak chukchak khlayei do pharak rnani thanglai shuthani tei sakhamni shep kaham rnani te obo hai kabang ma samung rokno tangai kuchugo telang thangnani bagai TTAADC songchajakha chung shuru chini borok rokni bagai tai tini nio kathar salo chung chini do phaham kraini bagai tei waisha samai tanglai phiro hambai